गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय साफ्रोमबो नोंथांमोननि चेनेल नायगिरि रायजो राजाफोरनिसिम दिनैनि नैबे जे फुंबिलि समाव नैबे पर्बतजरा ओनसोलनि भुटियापारा होननाय गामियाव जे मानगोनां बिथां अनिल कुमार ब्रह्म बिथांनि बिसाज्ला गोमोथाव ब्रह्म बिथांनि जे मुंख्लं खाम्फाखौ बेखेवनो जे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव सफैनो हानानै आङो जोंनि दुलाराय एनडिएफबि मुंख्लं आफादनि आफादगिरि जानानै जोबोरैनो गोजोननाय एबा दुखु मोननायबो फोरमायदों। मानो होनोब्ला जोङो बयबो मिथिगौ जे मोनसे समाव जोंहा साफ्रोमबो बर' माहारिया जोंनि जे आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय गोबांथार आफाद सोरजिदोंमोन। थिग बेबादिनो आफाद सोरजिनायनि गेजेराव मोनसे समनि बर'नि गोख्रों दैदेनगिरि एनडिएफबि बे एनडिएफबियाव बिथाङा जगदान होनानै गावनि आंगो बर' हारिनि थाखाय बिथाङा नारा नाथा जुजिनायनि गेजेराव दिनै सुथुरफोरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जाबाय। दा बे मुंख्लं जानो गोनां जानानै बिथांनि जे जिउ आत्मा आरो बिथांनि जे बलिदान बेखौ जोङो दिनै सुफुंनो हायाखै। दा दिनैनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन जे साफ्रोमबो एनडिएफबि मुंख्लं हिसाबै जोङो सरकारनियाव गोबांबार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोननियाव जोङो गले गले आर'ज खालामबोदोंमोन जे मुंख्लं हिसाबै जोंनि मुंख्लंफोरनि मोनसे जारिमिनारि मुंख्लं खाम्फा गायसननांगौ होननानै। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथांमोना दिनै सिङाव मा प्लेन पलिसि लादों आं बुंनो हाया। दा बिथांमोना आगोलावबो थांनाय 2022आव चिरां जिल्लानि मोनसे रुपुहि होननाय जायगायाव साम' हाथाइ खाथियाव बिथांमोना माखासे हा एलटमेन्टबो होबाय होननानै बुंदों आरो मुंख्लं खाम्फा गायसननो थाखाय बिथांमोना ज'जा खालामदों। नाथाय जोंनि नोजोराव दिनैसिमबो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननायखौ जोङो गायसननानै अन्थाइ खाम्फाल' गायसननानै दोनदों, नाथाय दिनैसिमबो लुफुंनानै होनायखौ जोङो नुनो मोनाखै। दा बिनि फारसे जोङो दुखु मोननाय फोरमायदों जे अति खम समनि गेजेरावनो बिथांमोना बे मुंख्लं खाम्फाखौ गायसननानै होगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बिनि गेजेरावनो आं आर'ज खालामगोन जे दानि जे आसाम सरकार आरो दानि जोंनि बिटिसि सरकार बिथांमोननियाव आं आर'ज खालामदों जे बिथांमोना बावैसो समनि सिगां जोंनि बिटिसिनि खुंथायाव थानाय दैदेनगिरि बा चिफ प्रमद बर' बिथां सारा बुंदोंमोन जे मुंख्लं एनडिएफबिफोरनो जोङो गासैबो अनसुंथाइ जे 5 लाख थाखा गभर्नमेन्टआ जेखौनाखि रादाय खादोंमोन सुक्तियाव लिरनानै दोनदोंमोन बेखौ होफुंजोबनो हाबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो माखासे जोंनि गोथाङै थानाय जे एक्स एनडिएफबि जोहोलाव आरो जोहोलावजो जे बिथांमोननि एक्स ग्रेसिया 4 लाख थाखा बिथांमोननोबो जों होफुंजोबनो हाबाय होननानै। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बिथाङा जे जोंनि मुंख्लं एनडिएफबि हिसाबै जोंनि हिसाबाव बा गभर्नमेन्टनि हिसाबाव दङ जे 3111 जन। दा 3111 जननि गेजेराव मुंख्लंफोरनो बिथांमोना साबेसेनो होखो बेखौ आं बिथांनियाव सोंथि खालामदों। जोंनि मोनथिनायाव जोंनि नुनायाव बा बिथांमोननि हिसाबावबो गासै 3111 जननि गेजेराव बिथांमोना 642 जनल' बिथांमोना अनसुंथाइ हिसाबै 5 लाख थाखाखौ होनो हादों। दा बिथाङा बबे हिसाबै जे मुंख्लं न'खराव 5 लाख थाखाखौ होजोब्बाय होननानै बुंनो हाखो बेयो आंनि सोंथि। एबा जोंनि मुंख्लं एनडिएफबि मुंख्लं जे आफाद बे आफादनिफ्राय जों सोंथि खालामो। आरो माखासे खोथाखौ बिथाङा बुंबावदों जे बिथां एनडिएफबि बिदा फंबाय जे अनसुंथाइ हिसाबै जे 4 लाख थाखा होनांगौ बे 4 लाख थाखाखौबो बबे हिसाबै बिथाङा मोनजोब्बाय होननानै बुंनो हाखो। दा बेयो सोमोनांथाव बाथ्रा। दा जेखि जाया दा पलिटिकेलाव थानाय हिसाबै बिथांमोना नाना धरननि गोबां खोथाफोरखौ बुंगोन। बेयो बिथांमोननि नेचारखा, पलिटिकेलनि नेचारखा, जों बेखौ जेबो बुंनो थाङा। दा जिखिनि आद्रा थादों मावनो थाखाय एनडिएफबि एबा मुंख्लं एनडिएफबिनि बेखौ बिथांमोना बे खम समनि गेजेराव थाबैनो मावनानै होफुंगोन बेखौ आं आसा खालामदों। आरो बिथांमोना बेखौ मावनानै होनाया खुब मोजां। आंबो बावैसो दाखालिसो आंबो नोंथांमोननि मिडियानि थ्रुआव नुदों जे बासबारि ओनसोलनि मानगोनां मामोन होनदोंलाय रिसिलाल ब्रह्म बिथाङा गोबाव सम जे सिगांग्रो गासै एक्स एनडिएफबि जानानै गोमोथाव ब्रह्म बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफा बिथांमोननिसिम
रोजा रोजा हामलायनाय जासिग्रोदों। खारन जाय हाबाफारिखौ जों मावनानै होनांगौमोन बेखौ बिथांमोना गावसोरनि आरजिनाय रांजों बानायनानै जोंनि सिगाङाव बिदिन्थि हिसाबै दिन्थिनायनि थाखाय आरो फारसेथिं गोजोननायबो मोनदों जे बे मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि बिदिन्थि हिसाबै जानानै थाथोंसै। जायफोरा नाखि दा सरकाराव दङ बा सालायबाय थादों बिथांमोननिसिम बेखौनो खावलायदों जे दिनैसिमहालागै जोंनि मुंख्लं न'खरफोरा 642 सा मोननो हादों, नाथाय गोबांथार बांसिनानो मोनाखै। बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। जोङो थांनाय समफोराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो सावरायदों। सावरायनाय समाव बिथाङा बुंदों लासैनो गासैखौबो फारि फारि होलांगोन होननानै आसा फारिदों जे बिथाङा गावनि खोथा होनाय बादि इयुनाव जे बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बिथाङा माबे समावहाय आफादाव थाङामोन आरो माबे समाव बिथाङा मुंख्लं जायो? बिथाङा 2005 मायथाइयाव आफादाव थांदोंमोन। बिथांखौ आंनि आखाइजों दैथायहरदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा थांनाय 2010 मायथाइनि 15 डिसेम्बरावहाय मुंख्लं जानानै थाङो। दिनै नुजाफैनाय गुबुन गुबुन गामिनि दैदेनगिरि बुद्धिजिबि गासैबो रायजो राजाफ्रा नुजाफैदों। लोगोसे गोसोआव मोनसे दुखुबो मोनखांनाय फैदों जे बिथाङा जाथि हारि दानायावहाय माहारि दानायावहाय जे गावनि थै जिउखौहाय जेन' बलिदान होलांबाय। गावनि आंगो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो नागारलांबाय। दा दिनै जों बे हिसाबै बिथांखौ गोसोखांदों, दुखुबो मोनदों। लोगोसे हारि दानायाव जे बिथाङा मैखोम बाहागो लानानै दिनै बे पर्बजरा ओनसोलाव मोनसे सनानि हांखोजों बिथाङा नाम लिरजालांबाय। जों बिथांखौ लानानै जोङो गोग्गानाय मोनदों। आरो बेबायदिनो सारा बिटिआर नाङैनो जेसेबांनाखि बर' माहारि दानायावहाय जायफ्रा गाव गावनि आंगो थै जिउखौ बावलांबाय बे बिथांमोनखौ लानानै जोङो बाक्सानि साम' हाथायाव मोनसे मार्टियार्स टम हिसाबै सेन्ट्रेल हिसाबै जों खालामनो थांगासिनो दं। बे खालामनाया टेन्डारबो जाबाय। अबसे दिनै खामानिखौ लासै लासैनो मावलांबाय थासिगोन। माखासे प्रसेस सोलिनायनि थाखाय सम लादोंमोन। दा थांनाय बोसोराव जोङो जिउथि हजों जों खालामदोंमोन। जोंनि मार्टियार्स टम बानायनानै जोङो जिथु हजों गिबि खेब खुंबाय। दा बे हिसाबै जोङो मोनसे स्थायी भाबै खुंनो थाखाय मोनसे गिदिर मार्टियार्स टम लुनानै जों खालामलांबाय थानो थाखाय जोङो सानदों। आरो बे साननायनि थाखाय दिनै खामानिखौ मावफुंनो सरखारनिफ्राय जिथुनाखि टेन्डार होनानै दिनै सासे कन्ट्रेक्टरनि मुङै गावनायबो जाबाय। दा खामानिया सोलिलांबाय थासिगोन। बे हिसाबैनो फैगोन 14 सेप्तेम्बर दानावहाय जोङो जमायैनो जोंनि सेन्ट्रेल हिसाबै जों बिथांमोन जिथुनाखि मुंख्लं जालांबाय बे बिथांमोनखौ जोङो 14 सेप्तेम्बर सानखालि जोङो बे जायगायावहाय बे दिनखालि जों गोसोखांबाय थानाय जागोन। आरो लोगोसे मार्टियार्सफोरनि मुङाव एक्सग्रेसिया मोनब्रै फेज होनाय जाबाय दिनैसिम। बे मोनब्रै फेजआव जों गासै 840 सा सुबुंनो एक्सग्रेसियाखौ होनाय जाबाय। आरो माखासे गोबां दंबावो। बे गोबांखौहाय सरखारजों थानानै सरखारजों रायलायनानै नारसिननानै जोङो जिखिनि बिथांमोना आद्रा थालांदों, जाय न'खर फेमिलिफ्रा आद्रा थालांदों, बैफोरबायदि न'खरनो माबोरै मोनफुंहोनो हायो जों बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो जाय बिथांमोना मोनाखै हयथ' खोब खम समनि गेजेरावनो मोनगोन। जों बिनि थाखाय सावरायगोन आरो हाबाफारि बायदि जों खामानि मावलांबाय थागोन।